जेबो गैयाब्रा चकलेट गरसेबो जाहासै गारि गोदाननिबो बोरमायाबो बोरैथाय अननाय मोनो खिन्थु भिडिअखौ नायबा मिथिगोन जे नेक्सा भिडिअखौ नायजोबाखै 113 खारदों गुड मर्निं एवरीवन आं दा गामिनिफ्राय थांगासिनो दङ भैरबकुन्दआव माने भैरबकुन्दआव जोंहा गुमैया मंगलदैनि गुमैया लामा बानायगासिनो दं आरोना बेहाय नायदिंग्रा बियो खामानि मावो नायनांगौ आरो लामा बानायग्राफोरखो दा बेवहाय दाखालि आइखौ लांदोंमोन नालाय जोंहा मंगलदैयाव बिनि रिपर्टफोरखौ माखासे आइया लोमजाबाय थानायखाय लांदोंमोन मंगलदैयाव माने दा गुमैया मंगलदैनिखा नालाय ओमफ्राय बेहाय भैरबकुन्दआव खामानि मावो नालाय बियो लामानि खामानि मावनायफोरखौ नायदिङो नालाय दा माखासे रिपर्टफोरखौ मोनथ'वाखैमोन गुमैया लाना फैदों दा बेखौनो लायनो थांगासिनो आङो भैरबकुन्दआव जोंनियाव बिस्थिबारबाथाय प्रत्येक हप्तायै हाथाय जायो आरोना हप्तासेयाव खनसे बिस्थिबार बारायबाथाय दाहाय माने हाथाय जासिगोनलाय दायो टाइम जाथ'वाखै नालाय बेनिखायनो जायाखै आरो मानसिफोर फैथ'वाखै दायो आं दा JDX मोनाव एसे हाबलांनो हागौ नायनोसै र' हाबलांनाय जागोन ना जाया माने मैया बाइक गोदान लायदोंमोन नालाय आसोला पार्टिखौ माला होगोन मिथिथ'ला मैयाथ' पार्टि होनाय जायासै बियो बाइक गोदाननि ओमफ्राय नुकुल ब्लग होननाय सासे इउटुबार दंफैयो बाक्सानि फंबाया बिसिनाव दंफैयो आरोना दा ओमफ्राय आं दा लाना फैग्रोनांसिगोनदां आइनि माखासे रिपर्ट मेडिकेल रिपर्टखौ लाना फैनो नागिरदों आरोना गुमैया लानानै फैदों होजोंहाय माबायाव भैरबकुन्दआव खामानि मावखायो नालाय बियो लामानि खामानि मावो खामानि मावग्रा बै अन्थाइ गोसोम गोसोम होदों नालाय नैफोरबायदि प्लास्टार होनायखौ माने नायदिंनांगौ आरो गुमैना खामानिया र' लाना फैनोसै आं दंना गैयासैथाय मानसिया न'आव मा थांनो रेडि जाबाय नामा बहाबा नोंसोरो न' बहाबा थांनो रेडि जाबाय नामा होनदां अबाव थांदों बेस्थ'आलाय हा सामब्राम अ सामब्राम होदों इलाय सासेयालाय नुकुलालाय ओइ वाह फुजा खालामबाय आच्छा दे होदो होमबालाय आं थांग्रोना फैनांसिगोनदां आइनि माबा रिपर्ट लाना फैनो आङो मेडिकेल रिपर्ट भैरबकुन्द नै एसपाल एसे गोजौसिन नुयो आरो गोदानखौ नुकुल फै भैरबकुन्द थांना फैनि थ' दानो थांगोन आरो फैगोन गानदो थ' नङा थांना आरो फैगोनब्रा दाहाय ना दाहाय थांगोन दा फट'शुटखौथ' खालामखागोन फैनो हायानो माथो सासेया बिग्राया फैनो हायानो आलासि फैयोनो मंगलदैनि केमेराखौ नोंसोरखौसो लायनो होदों आंलाय बहा टाइम मोनाना दायो आं बिथिं थांनानै ओरै थांनांगोन दायो बाजार खालामनोबो दंसो नों थांना फैथ'दो नोंथ' बारा लेट जाखानाय नङाना बेयावथ' थाखागोन दसे खामानि आङो थ'ब्रा थांगोन आरो फैगोन आं हारसिं बोरैबा मोनो बे लामायाव मैदेर ओंखारोना थ' गैयाब्रा आं हारसिंसो थ' गस्ला गुदुं गानब्रा गस्ला गुदुं गाननो माने इनो गुदुं आंनिया सुइटार जाखायो हेभि डाबल खासिङाव इयो नायनो ना गोजांबासो मिथिगोन बे हाजोखौ मिथियाखैथ' आरो नोंनिखौ लांसैदां राइडार मानसियानो थाव जोबलायो बोरै जानांगौ बिदिजोंलाय आंनिखौ लांजागौमोन आं फुजा होनो नागिरदों नाङालै मैया कमेन्टआव आर्गार जाहरबायना आंखौ बाइक गोदानखौ बिदि सालायो नामा होननानै जोंहा माबाखौ नायदों बेसेबां खारो होननानै एक्सुवेलि खालामबाना खालामनायालाय माने गोदानखौ माने होमबाबो नायदोंमोन आरो जोङो
नोंगौ जों मिथिखायो मिथिखानानै खालामदो आरो ना लोगोफोर माने गाज्रि मोना आरो जेनेबा गोदान नालाय अननाय मोनो खिन्थु भिडिअखौ नायबा मिथिगोन जे नोंस्रा भिडिअखौ नायजोबाखै 113 खारदों नोङो फार्स्ट सार्भिसिं खालामनानै गारिखौ एसे 60, 70, 60, 80, 60, 80 बिदि सालाय नङा जेनेबा आरो ना फार्स्टआव 40, 50 बाथाय नोंना फुराना जाबाय खारला गारिया आरो गोदान लाबावगोन बेलेग माने फार्स्ट सार्भिसिं जोबनानै 60, 70, 60, 50 बिदि सालायबाय था आरोना फार्स्टआव ओमफ्राय सेकेन्डआव एसे बाराय नङाबा माने गारिया माबा पिकआपआ खम जायो हाजो थांगोन ना नोङो हाजो बेरायहैगोन ना गोजानाव पिकआपआ खम जायो जोंनियाव नुवाखै दायो 130 बाबो गाखोयो 135 बाबो नंगौब्रा आंनिया सिगाङाव 180 बेसेबां खारोमोन 180 125 खारोमोन 125 नङा गोजौआव नङाब्रा जों थांना फैनोसै र' प्र' राइडार दं सिङाव ओंखारगासिनो दं प्र' राइडारा कमलाया लाबोखानायानो दङ जानो हायाखै माने गुसुना थाइसेल' जागोन दे जागोन जेबो गैयाब्रा चक्लेट गरसेबो जाहासै गारि गोदाननिबो बोरमायाबो बोरैथाय माला सिथारगोनथाय बोरमायाबो आंखौ फैनाय नुनानै खारखुमाखाबायसो खोमा दिनै नङा मालाबाथ' मोनजाखागोन बहाथो खारग'नो बेलाय गोदान लाबाय जिथिया बेचारा बिराद अनलायलायदोंमोन सालायदो लासै लासै ओमफ्राय जों रेसिं नांनाया कमेन्टआव जावहरजोब्बाय लोगोफ्रा जोंखौ जेबो नङा माने नायदों आरो ना ओमफ्राय फार्स्ट टाइमाव बिदिनो इन्जिनफ्रा माने मोजां माबा जाजोबा नालाय रेगुलार जाया नालाय बहायनानै दोननाय माने कालारफोर गोदान होनायफ्रा एसे मोनामो आरोना गोदानाव एबार नेक्स्ट सार्भिसिंनिफ्राय माबा जागोन औ फार्स्ट सार्भिसिंनिफ्राय माबा जागोन आरो ना मोजां जागोन आरो ना क्लियारनो ओरैनो जाजोबगोन ना दा माबायदि मोनदों नों गोसोखौ आमाय थुख्ला दुब दुब मावगासिनो नामा आं दुगैयाखै आङो सुबाय थुखैबाय थुखैनांगोनब्रा नों बाइकखौ नोङो आदसा नाम्बार प्लेट जाखायोमोनथ' दानि बाइक गोदानफ्रा नोंनिया माथो नाम्बार प्लेटआनो गैया नाम्बार प्लेट लोगो लोगो जाखायो बेलाय होद नाम्बार प्लेट जाखानाय नुदोंमोन आं ना बै माबानियासो इलेक्ट्रिक बाइकआसो नाम्बार प्लेटआ बेलाय बेना ना मार्गाराबो हासलायनायसो माथो मार्गारा ओइ नोंना खाट्रासिन माथो टायारा नोंना खाट्रासिन ओमफ्राय नोंना फिसा टायारा बेना गिदिर आंनिया गिदिर बे गिदिर होना लादों मिथिबायना आदसा गिदिर नङा इखौ फिसासो आरो इनिसे गिदिर होनो हाबाव आंनिया मडेल आं ट्रेक्टरनि होगोन बाराबा ओइ बेनो मोजांलै नै ट्रेडआ इनिया बारा ट्रेड गैबावसिन ना बांसिन दं नै अन्थायाव जामलां जुबगोन होनबाबो इयो जामलां बिरखो होलाबायनो हागोन ना हाजो थाजो आंथ' बिदि बाइक लाबाथाय होखावखा आलिसो सालायगोन आनबक्सिंखौ लोगोफोर मिथिबाय लोगोफोर आं बिदि बाइक लाबाथाय आलि सालायगोन होननानै देखायगोन आरो ना आं दासिमबो मोजां सालायाखै दा फुजा होखाना सालायगोन आं माने बे बुस्थुआ हाजोनि खासो नालाय माउन्टेन बाइक खासो नालाय बियो माने अन्थाइ अनलायावसो सालायनांगौ आरो ना बिदि गारिखौ जेनतेन मोनहाय मिथिबायना बेयो जेनतेन मोनहायथ' आरो गारिया बेसेबां जाखानांगौमोन मानसियानो 1.5 फुटिया जाथुबा थांसैथ' लेट जायो गारि गोदाना मरे आं मोननिया बारा सालायनो न दायो पिकआप गैथ'वालै इसां फार्स्ट सार्भिसिं जोबबासो मोजां जागोन सालायनो स्मुथ जागोन आरो ना दायो माने सालायबाबो माबा जासिगोनदां मोनो माने गोदान ना माने फुरा माबा जाजोबाखैना एडजास्ट जाजोबाखैना चलो जायगा मा ओंख्रि बेलाय बेनाव सोंदो आंथ' बिनि माबा नङाना मिथियाना सोर
जोंलाय ओरैसो थांगोन बहाला फानो नोंसिना लायबा सानजों लायबा माबानो हागोनब्रा नोंनियाव चकलेट हरगोन मोनसे जानो थाखाय चकलेट भिटामिन चकलेट लागायग्रासलै बिन्दिस सिन्दिस थायो बेन्डेज दङ इयाव अ जागोन दे जेबो नङा ओमफ्राय नैयाव माबा नारदों खुलिनो थाखाय थ' गाइस दायो जों थांसै नुकुलखौ लाबाय आङो नुकुलजों आंजों हारसिं थांनो बोरैबामोन नालाय बे लामायाव माने ओरैनोथ' गारिफोर थांलाय फैलाय खालामखायो अब्लाबो माने एसे बोरैबा मोनो आरोना हारसिं थांनो जायगायावनो 40-50 थांखायोना बे लामायाव बेसेबां हायो र' हमदा ओरैसै मैया वान माबा सादोंमोन जेडेक्सनिखौ माने गारियानो फैखाबाय थायोना लोगोफोर हाया आरोना बिदियाव गोसा सालायनो लोगोफोर दा माने जोङो आइनि मुलिखौ लाना फैबाय आरोना नुकुलजों आंजों बेनिफ्राय भुटानाव हाबनोसै जोङो थाव सोनो थांनि र' हाबनो होगोन नाथाय होनायाथ' होदोंमोन दाखालिबो होदोंमोन आरोना दाखालिबो सोना लांखांबाय आङो थावा 81 ना 82ल' गोलैयो आरोना बेहाय भुटानाव खमावनो मोनो आरोना भुटानाव ओमफ्राय नैबे जोंनि इन्डिया गेटनिफ्राय जोङो सिङाव हाबलांसै भुटानाव नैबेहाय माने डकुमेन्टस एन्ट्रि खालामनांगौ आरोना डकुमेन्टस माने बाय'डाटा एन्ट्रि खालामनांगौ बे जाहैबाय इन्डियानि गेट आरोना थेंक इउ फर भिजिट एगेन इन्डिया माने बेहाय डाटा नायो आरो नोंनि आइडेन्टि कार्ड भटार आइडि नायो बेनिफ्राय आरसि नायो गारिनि ओमफ्राय दा जों सिङाव हाबनोसै सिङाव थाव सोनानै लांसै आरोना भुटान सिङाव हाबबाय जोङो भुटान सिं माने बैयावनो भुटान गेटआ नैबे गेटनिफ्रायसो भुटान गोलैयो नालाय नैबेलाय भुटान गेटआ नैबे जाहैबाय भुटान गेट भिडिअ खालामनो होबावासैलै आं दायो अफ खालामसै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन फुल टेंकि सोनानै लाबोबाय आं नै भुटानाव थावखौ ओमफ्राय दा थांफिनसैलाय आरोना एखेखौनो नांदों गोजानखौ गारि फैदोंसो होनदों खोनादों आं एखेखौनो नांदोंलै गोजानखौ बबेनिफ्राय बारस'नाय बायदि मोनाखै आं मेन रडनि गिजानि बार गोसा सालायबा थाब मोनफाय गावगौमोन